ओमफ्राय खुगानि साइजखौ खुगानि बै खालि जाया गुवार खालामबा आलदा आलदा गोमो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअआव गोबावजों खनसे बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दा दंफैयो खुंगानि जिसेथि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्मायावहाय। भिडिअआ गोबावानो जाबाय, अलसिया नालाय भिडिअआ एडिट खालामनो, ओंखायनो गोबावथार जाबाय भिडिअआ। थेवब्लाबो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ दिनै एडिट खालामनानै आपल'ड खालामनाय जाबाय। दा बावहाय बर'नि माखासे जि.आइ.टेग मोननाय आगजुफोरखौ बा मुवा बेसादफोरखौ दिन्थिनाय जादों। बेखौनो नोंथांमोननो दसे दिन्थिनो होननानै आंबो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जाबाय आरोना ओरैनो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव। बिदिब्ला नायलांदो, जि हायो देखायलांनो नाजानोसै। नैबे जाहैबाय जौ गोरान, माइब्रा जौ बिदै, नैबे जौ रोसि, लावथाय, बेखौ मा होनो लावथाय। मैया फुल मोनदो नैबे बुस्थुआ, जों बिखाथारदोंमोन गिलानि फुल मोन। ओमफ्राय नैबेखौ मा होनोमोन? खादौ, खादौ, जौखौ एरग्रा। बे सिंनिखौसो देखायाखै। बे सिङाव जानथा दंमोन, बे सिङाव जानथा दं, बे सिङाव मावगासिनो नै रुमनाया देलांगासिनो थानाय होनांगौ। बेवहायलाय मा मा दं? है माबासो ओंख्रि जोबसो बेयो। ओंख्रि मा बे? नारजि अमा, ओमफ्राय बाव अनला दाउ, ओमफ्राय बाव थुफा खारै, एंखुरजों ने, अनला एंखुर होनो ना। ओमफ्राय नैबेयो खेरादाफिनि नाथुर, गोथाव जागोन ना? खेरादाफिनि दाउजों नाफाम बाथोन दंबावोसो ना। बेवहाय जि.आइ.टेग मोननायानो बेयावल' दंना, बेल' ना नाफाम बाथोनाल'। दानिया नै बेहाय इन्दि सि, बेफोर गासिबो इन्दिनि जाहैबाय। दख'ना ना माबे मादै? गासिबो इन्दिनि जोबनाया मादै, बेबो इन्दिनि ना। लागोन नामा बस? बिदिसो लानांगौ उदैया मारि जाबावसो नै। इन्दि सि जोब बाहाय। औ, बावहायसो बर'नि गासैबो दंजोबो ना ओंख्रिफ्रा। नारें बिलाइ, थास' बिसं, फाथो गोदैनो, दाउ फेन्दा, दिंखिया, नैबे जाहैबाय बारसिखा, नैबे मा खुन्थाइ नारानो, नैबे फिथाइया खुन्थाइ नारा। बेनिफ्राय ओरै दं नै गोबां दं आरोना। सिफुं जिल्लाया माबायदि? नैबे जारि दं, बायगन दं, ओमफ्राय खिफि बेन्दों दंबावोसो नैबेहाय, खिफि बेन्दों एबा लाफा सायख' दं। बेनिफ्राय नैबे थाराय, नैबे सिब्रु, बेयो सिब्रु। बेनिफ्राय थालिर फस्ला, खेरादाफिनि। बेनिफ्राय नै बेनो जाहैबाय नाफाम बियो। बेनिफ्राय गंगार थाइसिब, बेनिफ्राय नोरसिं। गोमहोननोनो रोङालै आङो बेखौ। बे गरखा नुबानो गोमखायो। बैसागु मोसानो लांसै नामा बेखौ? नै नुबानो गोमखायो, ओरैनो लाना। आदसा, गंगोना ना? देलाय आदासि दामलाय। रोंगौथ' सार, नोङो ओरै दामलाय, एसे दाननानै दिन्थिलाय। रोंखायो आं। औ दे, देलाय दे एसे मोजां दाम दे। रोंदोंथ' ना? बेबो जाबाय जि.आइ.टेग मोननाय ना बर'नि। गंगोना होनोना बेखौ? गंगोना।
आखालि सुखाबि होजोब्बाय खाम खाम बेनिफ्राय नैबे सिफुं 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 नैहाय बुनांगौरा बुनाङा ओरैनो सोना लानांगौ गोरा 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 खालामनांगौरा गोरा खेबथारनांगौ ओमफ्राय खुगानि साइसखौ खुगानि बै खालि जाया गुवार गुसेब खालामबा आलदा आलदा बुङो दामनायबाय बेखौ दामनायबाय आङो बायगोन बैयाव बखौ दामनो बिदिनो बै बिदि नङा बिदि नङालै बिदिनो बानायथारबानो मोनो जन्थ्र जिनिसखौ मोनबानो जायो दा बेखौथ' फुनायनाय गोमोनो हादों अब्लाबो नङा होमबा रोङाब्लाबोथ' गोमदों नङा होमबा दे जाबाय दं नै बेबिथिं ओरैजाय गासिबो दख'ना बाजार जोब बेनिफ्राय नै जायगायावनो दानानै फाननाय जायगायावनो दानानै फाननाय जायगायानो एसे थोनदों ना ओरैनो बिदि दानायखौ बेसेबां लायो दा मादै 300 ना बेखौ दा हास'नानैथ' फानहरखागोन ना जायगायावनो दाना फानो ना बेयाव गासिबो मोनजोबगोन आरो ना बावनो सायो बावनो साग्राबो दंखायो बानायग्रा बावनो बानायखायो बेनिफ्राय नैबेहाय दखान होबायबो नोंथांमोनहाबो लांफैनो हागोन आरो ना सोरबाफोर फैबाय बायोब्ला बेयाव मोनजोबगोन जायगायावनो दानानै फाननाय नालाय आखाइजोंनो दानाय नैबेहाय मोनगोन बेवहाय नै नुजाफैनो हायाखै बिथाङानो जाहैबाय बिटिसिनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा जोंनि समायना रिगिरि गांनो बिथाङा हिसानसालि जोंनि बे हाबाफारिखौ बेवहाय मोननो हागोन आरो ना ओरैबो मोनसे दंबावो बेनिफ्राय नैबे जाहैबाय एम्फौ बर'नि बेनिफ्राय नैबे खुन्दुं नैबे लुग्रा खुन्दुं लुग्रा बेनिफ्राय नैबे एम्फौ दङ एम्फौ फिसिनाय बावबो दिन्थिनाय जादों बेनिफ्राय इन्दि सि दानाय मावफुं सोद्रोमा हिसाबै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि हक बिसानि हक